बाज्रांगि थारनै जोंहा बैसागुआव मा अबस्था जायो नायदो। खुलुमबाय बयखौबो बैसागु बोथोरनि फिन खेबसे खुलुमबावबाय। गुड मर्निं। आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों बैसागुआव जोंनि गामियाव माबायदि फालियो, जों माबायदि ओंखारो। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो, भिडिअफोरखौ नायदो, शेयार खालामदो। गोजोन्थों। नै बुरैया दिनै बुरैजों टाइम पास खालामनाय नङा। भिडिअआ माने बाहेरायावसो ओंखारलांनाय आरो दा बुरैखौ गालांथ'गोन आङो। नै थाथ' दे बुरै दे। हिन्जावखौ रायजोफोर मोसानो फैदों। दे लादो लादो। लागाव बैसागु मागिनो फैदों आरो रायजोफोरा। Lagaw. जोंहानि न'आव आरो नै रायजोफोरा मोसाफैबाय। Aneh nah, dia lainnya lipstick pun lain lainnya punya. Jo, kisi geran. Bo, nengalai mah lipstick pun aso. Bibar tiap lain deng nih malai. Hah? Nih, mairong lagra, jo kisi. Sana, jadi jangan deh. Wah, ini dari apa jat Steve nak kan ya jat Steve. Besok ini kulum urut berade. Nengalai mobil lau. Ada gaya pernah barang hena apa lolo lah. Gaya pernah hena ngah. Leungan थांबाय nih गासिबो. Jalan sih. Ye, maafin keliling ini. Kelas ini. Yes. Yes ini. Yang nundu thode thanda मोननायनि. Ilah, orin siapa ini manusia nih. Ya. Kalian. Ya. Wah. Mau di ini le manusia. Anda kenapa ke ditangbai? Malah pernah kamsa kan ini mekla. बैसागुआव मा अबस्था जायो नायदो रायजोफोरनि। उन्दुना थाबाय लामायावनो। बोरै थांनो हाबावगोन बियो? गैला नै। रायजोफोर जोंना दिनैसो आरो माबाया मा होनोमोनलाय बैसागो ओंखारनाया सेंग्राफोरनियानो दाबो रेडि हाबा जाबाय गथ' गथाय सेंग्राफोरजों ओंखारो मा खालामाखै बिलाय खालामदोब्रा नै हारमनियाम खाम ताप्ला सब लाजोब्बाय रेडि आरो जोंनिया सिख्लाफोर गैया दै रायजोफोर ओमफ्राय सिफुङाथ' आंनाव थाखायो नालाय नै लाखाबाय माने मा बुंनो सिख्लाफोर गैया एलाव गैया जोंनिया नङा होमबा गैया जोंनाव गैया जोंनिया माबाल' सेंग्राफोर पार्टि हिन्जाव लानो रोङि पार्टि आरो जों गासिबो नै बालन्दा गोजा आरो खावसेया फैगासिनो
बेखिनिल' नङा जों आख्रा खुलिहैजेननोसै फार्स्टआवनो दा मोसानायखौ नायबाय थादो एसे एनै Melania sih jatuh deh. जागायबाय दं आरो लामा ओमफ्राय न' हाबैसिगोन नै जोंहा जारौआ होननाय ओइ फाग्लिया बेयो सासे फाग्लियालाय माग्रां गैया नै फाग्लिया उनावसो दं दा खोन्थागोन र' बेखौ न' हाबैगासिनो आरो गावज्रोमा उनाव सासे दं ओमफ्राय नै सासे बाजादों क'क्राझाराव थांदोंब्रा लागाव हिनजावा बारखोबाय हिनजावासो बारखोयो नै हिनजावखौ मोनफ्लांबाय हिनजावखौ मोनफ्लांबाय दावखोदो मोसा मेंग्लिजोब्बाय ओमफ्राय नै जानाय मोन्दों आरो थाइबें मोनसे लानोसै ओमफ्राय बुट नै जानोसै एसे एनार्जि बारायनायनि जा बेटामोन जोंहानाव सफैबाय सेंग्राफोरा गोमाबोजोब्बाय सोरबा हालानो सिख्ला ग्रुप फैलायबाय सिख्ला ग्रुप जों गामिनि सिख्लाफोरा बेखिनिल'थारसै जुमाय फै जुमाय फै जोंहा नै मागिनाय हाबाफारिया जोब्बाय बेनो जोबथार गामियाव
नै गामियावनो जोबसिगोन नै ओमफ्राय सानाव जोबथा बिदायनि माने एसे हाबाफारि मावफुंनो नागिरदों जोबनायनि बाज्रांगिथार नै जोंहा आस्सा टङालिलि बाजारि फैसाफोरा एबार सानसिगोन आरो लास्ट मागिनायनि नेयाव 100 सानगोन इयाव 200 इयाव 50 साननोसै बेसे उथि नायनोसै लास्टनि साननानै टटेल 5890 जाबाय आरो दिनैनि मागिनाया गामियाव सोरबा हरदों 500 200 100 टटेल 5890 आरो माइरंबो दं माइरंनि मोनगोन एसे